आंनि बायदोनै टेक्स मोनजायैनि थाखाय बिथांमोनहा दिनैहाय बाय ट्राक लड होनानै साप्लाय हरगासिनो दङ। आंगोनिबो आंगोफोर थारैनो नोंथांमोनखौ बुङालासिनो थार खोथाखौल' बुंनो लुगैबाय। दा जोंनि जायगायाव ओरैबादि जादों जेनाखि हेमन्त नार्जारि बेखौ फरेस्टआ गावथारदों आरो दिनै बरपेटायाव खालामहैदों पस्टमर्टेम रिपर्टखौ फैगासिनो दङ, लाबोनाया सफैगासिनो दङ। दा बिनि बेलायाव दा जोङो न'खरावबो रेडि जाना दङ। फारसे जोङो बे न'आव हेमन्त नार्जारिनि जायनाखि बिसि आंगो फिसा सानै दङ आरो बे आंगो फिसा सानैयाबो सानै फिसाजोजोब। दा बेवहाय फिसा हौवा गैया, जाथि खुरमा गैया आरो बियो सासे क्लास 1 उन्दै आरो सासे 6आव मोननाय हिरा नार्जारि। दा जोंहा ओरैबादि दुखुआव दङ रायजो राजा आरो बयबो फैदों लोब लोब नुफैदों बिथांमोननि न' आरो बिथांमोननि जानाय थानाय बेबस्था बायदिसिनाखौ आरोखि। हेमन्त नार्जारि बिथाङा मा मावना जायोमोन? हेमन्त नार्जारि जोंहा मावनानै जानायाथ' हाजिरा मावो। फरेस्टनि मानसिफ्रा बेखौहाय मोनसे अस्त्र करियाजों बेखौ गावनाय जादों। गावनाय दिनै रुंसारि जानानै थांबाय। बिथांमोना दिनैहाय फरेस्टआ गावसोरनो टेक्स जायै जायै हगारो। दा टेक्स मोनजायैनि थाखाय बिथांमोनहा दिनैहाय बिसिनिफ्राय टेक्सखौ मोनजायाखै खोमा, बिनि थाखाय बिथांमोनखौ गावनाय जादों आरोखि। बेखौ आङो खारहां बुंनो हायो। आंनि बुंनांगौआ बेनो। बिथाङा जितु रुंसारि जाबाय, बिथाङा न्याय मोननांगौ होननानै नोंथाङा दाबि। बेथ' 100%। दा सरकारनिफ्राय जोंनि बिटिआर सरकारा दिनै बिथांमोननि न'खराव दिनैहाय रावबो गारजेन गैला। उन्दै सानै दं, उन्दै उन्दै हिनजावसा गोजा, फिसा हौवा गैया। बिथाङा दिनैहाय बे रुंसारि जानाय बेनो दिनैसिम हाजिरा मुजिरा खामानि मावनानै फिसाफोरखौ फोरोङोमोन, जाहोयोमोन। दा बेयो दिनैहाय बे खामायनाय रां रुफाया दिनैहाय सिलिंखार जाजोबलांबाय। दा बिनि थाखाय सरकारा अननानै बे हेमन्तनि हिनजाव आरो बिनि बिसि बिनि फिसा बिसोरनि फरायनाय जानाय लोंनायफोरखौ बियो सरकारा, दानि बिटिआर सरकारा बेखौ सुफुंनाय होनांगोन आरोखि। दुखु फोरमायनायाथ' बेनो जे बुंनो थाङोबा बेखौ निर्दोषि होनना बुंनांगोन। खारन जोङो दिनै सरकारनिफ्राय जितु आइवे जितु न' बेखौ मोनदोंमोन, बेखौ दिनैसिम लुफुंनो हायैयाव, फाइनाल बिल माखासे फासिनानै थानायाव लुफुंनो हायैयाव, दंफां एसे थसे थनै नांगौ जानायाव जाहाथे माने बे न'खौ सरकारि न' जितु आइवे न' दंफांखौ आवखाद दंफांखौ लाबोनानै जाहाथे बेनि दरजा खोरखिखौ फिलआप खालामनानै गासैबो पुरन खालामनायखौ आसा खालामनानै थांदोंमोन। बे दिनै बेयो फालांगि खालामाखै, बे दिनै सोरनावबा खावनानै लायाखै। खावनानै लायदों होनोबा बेखौ डिपार्टमेन्टआसो फानखुमा हरो। डिपार्टमेन्टआव जोङो दिनै थसे थनै सोरबाबा फालांगि खालामोब्ला बिसोर बायनानै लाबोयो। थसे थनैल' नङा, गोबां दंफांखौनो बिसोरो दिनै रिजार्भ सिङावनो बाय ट्राक लड होनानै साप्लाय हरगासिनो दङ।